दाउफोरा दैबाना जानायनि थाखाय दाउफोरा बेयाव बाजोबदों नै हांसो सिलारिफ्रा नायदो हांसो सिलारिफोर बेवहाय जोंनि रुमनि खाथियावनो दैबाना जाजोब्बाय गासिबो। हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। रायजो राजाफोर आसामाव गोबां दैबाना जागासिनो दङ। बे आसामाव दैबाना जानाय माखासे जायगाफोरखौ आं नोंथांनि सायाव सावगारिखौ देखायगोन आरो बिनि माखासे आं फारिलाइ बुंगोन। फार्स्ट अफ अल आं बेखौ बुंगोन थांगोन कासाराव ओरैबायदि गाज्रि थासारि जादों रायजो राजाफोर जे रेलनि ट्रेक जे थांनाय बिनि हाया गिसिखाजोबनानै जे मोनसे दिन्दौला बायदि दालां होल्लां दालां बायदि सिस्टेम बायदि महर नुनो मोनदों। बेखौ आं नोंथांमोननि सावगारियाव होनानै होनि आरो बेयावनो दैबाना जानानै कासारावहाय मोनसे ट्रेन जाय खारबोदों बे ट्रेना माने दैजों दैबाना जानानै बुंफबजानाय दङ। आरो वेस्ट बेंगलावहायबो दैबाना गोबां जादों बेखौ मिथिनो मोनदों। आरो हजाय आरो दिमा हासाव आरो गोबां जायगा दङ बेबायदि दैबाना जानाय। बैबायदि दैबाना जानाय जायगायावहाय मानसिफ्रा गोबां बिबांनि माने खहा जानो थांदों मानसि। जों मिथिनो मोननाय मथेब्ला जोङो रिपर्टखौ जों नायनाय मथेब्ला बेवहाय गासै 57,000निबो सुबुंनि बारा न'खरफोरा माने दैबानाजों जोंनि आसामावहाय माने लोमसाव जाजोबदों आरो ना रायजो राजाफोर। गोबां खहा जादों, गोबां मानसिफोरनि न'खरफ्रा सिलिंखार जाजोबदों। नोंथांमोननि सायाव मोनसे क्लिप्स देखायना होगोन आं। बे क्लिप्सखौ नायबानो जाबाय जे माखासे सुबुंफ्रा मोनसे औवानि दालांजों थाबायबोदोंमोन आरो बे औवानि दालां थाबायबोबाय थानायावनो साथा हमनानै फैबाय थादोंमोन, औवानि दालांजों थाबायबोदोंमोन। नाथाय बे समावनो बिथांमोना लासै लासै थाबायबोनायाव दैजों बुफारलांजाफादों। खिन्थु बिथांमोना जेने थेने गावनि देहाखौ दैनिफ्राय रैखाथि खालामनो सानस्रिनानै हानो हाबाय रायजो राजाफोर। ओरैबायदि गिख्रंथाव जादों फरायसाफोरनि सायावहाय, ओरैबायदि गिख्रंथाव जादों बिजनेसफोरनि सायावहाय, ट्रेभेलिं खालामनायनि सायावहाय। लामा सामा नायल' जाल' गोबां माने अरुणाचल प्रदेशानो हक हजाय आरो माने स्टेटखौ होनदों अरुणाचल प्रदेशनि स्टेटनि सिङाव बेफोरबो बिराद दैबाना बेफोरबायदि जानो मोनदों। जानो थांदों आरो आसामनि सिङावहायनि बाथ्रा बुङोब्ला आङो हजाय, कासार, दिमा हासाव, वेस्ट बेंगल, वेस्ट कार्बि आंलं बेफोरबायदि जायगायावहाय दैबानाया जाथाया जादों रायजो राजाफोर। बे दैबाना जानाय जाथायनि थाखायनो दिनै गोबां सुबुंनि न'खरा खैफोदाव थांबाय। दिनै सरखारनि खाथियाव आरोबाव मोनसे माने मा होनदों आथिंखौ माने खर' गंलायनानै आथिंखौ गुरजुबनानै गभार्नमेन्टनिसिम खुलुमनो गोनां जादों। हे दहाय जोंखौ मदद खालाम। इसोरखौ जेरै खुलुमो थिग बेबायदिनो गभार्नमेन्टखौबो खुलुमनो गोनां जादों। दा आसाम सरकारा बे गासिबो दैबाना जानाय सुबुंफोरनि न'खरखौ नायगोन ना? बेसेबां नायगोन जों बेखौथ' बुंनो हाया। खिन्थु बिथांमोनहा दासिमबो बिनि सायावहाय जेबो बुंथ'नाय जायाखै जे दैबाना जानानै सिलिंखार जाजानाय न'खरफोरनो मा बिबाङै बिथांमोनहा रिकभार खालामना होगोन। आरो लोगोसे लामा जे नस्थ' जादों, जाय फारसेथिं लामाया मोनसेल' थांलाय फैलाय जानाय बेफोरबायदि लामा, बैफोर लामाफ्रा गिसिखाजोब्बाय। दा बेफोरखौ बानायनायाव बेसेबां थाबैनो खालामनाय, बेसेबां गोबाव लानाय बेफोरनि सायाव थिरांथा बा बिथांमोनहा बिनि सायावहाय बाजेट दैसिनगोन बेखौ आसाम सरकारासो मिथिगोन। दा बिनि सायावहाय जे बे बाथ्राखौनो बुंनो सानो आङो, जोंनि जेसेबांखिनि सुबुंफोर बिथांमोनहा हुसियार थाबानो जाबाय। माने दैबाना जि जाथाय जायगा थानाय बे जायगानि खाथियाव जुदि दङब्ला नोंथांमोना बेनिफ्राय एसे जानगाराव था, एसे हुसियार था। मा समाव दैबाना जानानै नोंथांमोननि न'खौ गिसिखा होजोबलांगोन पात्ता मोननाय नङा। दा जोंनि माने बिटिआर आवहाय गोबां थांनाय बोसोरावबो बेबायदिनो गिसिखा सिलिंखार बिलिंखार जादों आरो जों खमैनो गोबां भिडिअ बानायदों आरो लोगोसे रायजो राजाफ्रा लोगो ज' नांनानै मददबो हैदों। थांनानै नायबा खैला मैलायावनो जादोंमोन बे जाथाया, बेसेबांबा गिदिर जाथाय। बेवहाय जोङो थांनानै थाबायहैदोंमोन, नायहैदोंमोन जोङो, मदद हैदोंमोन जोङो। जिखिनि रिलिफआव थानाय सुबुंफोरनो बेसेबांखिनि हायो गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय जेसेबांखिनि हायो हैदोंमोन। देग्लायनि बे बोसोराव जाहाथे बेबायदि बांद्राय गेदेर एसेबां बिबांनि खहा जाया जोंनि बिटिआर सिङावहाय। आं सानो बे जेसेबांखिनि माने वेस्ट कार्बि आंलं, हजाय, दिमा हासाव जिखिनि जायगा बे जायगाफ्राव जि जादों बेबायदि जानायाबो खमायो इसोरनियावहाय आङो बेखौ आरज गाबज्रियो। जाहाथे जोंनि बिटिआरनि सिङावबो बेबायदि जाहाथे जाया। दा गोबां सुबुंफोरनि देहायाव बेमार आजार बेफोरजोंनो जालायगोन। दा बबे जायगानिफ्राय दै फैयो नोंथांमोनाथ' मिथिखायो। ब्रह्मपुत्र दैया चाइना जानानै फैयो होननानै जों मिथिगौ। ब्रह्मपुत्र दैयानो लोमसावजोबनानै बेबायदि जाथाया जादों आरोना। चाइनानिफ्राय फैदों आरो दा चाइनायावहाय मा जाथाय जादों नोंथां मिथिखागौ जे बेयावहाय कर'ना भाइरास कभिड-19 फार्स्ट गिबि खेब जोंनि वर्ल्डआवहाय कर'ना मोननाय जायगाया बबेयाव होनना बुङोबा बे जाबाय चाइना। चाइनानिफ्राय जुदि दा बे दैया फैयोब्ला अब्ला साननानै नाय बेयावहाय जुदि बिथांमोना बिनि
जिखिनि बिजानु जिखिनि लेथ्रा बुस्थु जिखिनि जाखोन्दा बे बेसादखौ जुदि ब्रह्मपुत्रनि रिभार जे फैनाय बेयाव जुदि गारहरबायदोंब्ला बिनि जि बिजानु बेथ' होमबा बिथिंजायथ' फैखाथारगोन रायजो राजाफोर बे कानेक्टिंखा नालाय फैनोबो हागौ नङा होमबा फैखागोन बेथ' स' बेनिखायनो नोंथांमोनखौ आं हुसियार होनो सानो जे दैमानिफ्राय एसे जानगारावनो था दैमानिफ्राय एसे हुसियारावनो था जाहाथे नोंथांमोना बे लोमनायनिफ्राय जानगाराव थायोब्ला एसे नोंथांमोनहा एसे बासिगोन नोंथांमोना न' लोमनाय मानाय बेखौ जाबाय आं मिथिबाय मानो होनबा बिनिफ्राय जानगाराव थानोब्ला जोङो गावनि न'खौथ' बुखांनानै लांनोथ' हानाय नंला मानो होनबा जाय जायगायाव जों न' लुबाय नाथाय जों गावनि देहाखौथ' खारनानै जोङो बिनिफ्राय रैखाथिखौथ' खालामनो हागोन ना स' बे दैखौ जाहाथे नोंथांमोना मोनलोङा लेथ्रा बिजानु दैखौ बैबायदि दैफोरखौ जाहाथे नोंथांमोना नोंनि देहाया नांजोबा बेखौ आं नोंथांनिसिम मोनसे सांग्रांथि होनो सानो रायजो राजाफोर जोंनि जेसेबांखिनि आसामाव थानाय जेसेबांखिनि जोंनि इण्डियाआव थानाय बिथांमोनखौ आङो रिक्वेस्ट काइन्डलि जे नोंथांमोना बे दैबाना जानायनिफ्राय रैखाथि गावखौनो गाव जाहाथे बे कर'ना भाइरास जानाय जे जाथाय जामारदोंमोन बे जाथाया रियेलि जोंनि आसाम जोंनि भारत हादराव बे दैनि दारैनो फैनो बिराद इजि जोङो सोरबा सासे मानसिया चाइनानि गोजौ जायगायाव थांनाय बा चाइनानि फ्लाइटजों थांनानै चाइनायाव बाहैनानै बेवहाय गिदिंनानै फैनानै कर'ना लाबोफानाय बिदिल' नङा बिथांमोननिसिम थांगुलायनो गोनांथि गैया बिथांमोननि जे कभिड-19 बा कभिड पजिटिभ बे माबा जानोब्ला नैबे दैजों जे ब्रह्मपुत्र रिभार बेजों फैयोना बे फैनाय लामाजोंनो बेजोंबो गेसाव गेफोन जुदि हरोब्ला बेजोंनो फैफानो हानायबो सुबिदा एसे लामा थायो आरोना दा बिनि थाखाय माखासे प्रटेक्सन दोनो मायो दा दैखौथ' होबथानो हानाय गोहोआनो गैखाया फैखागोनानोखा एसेबाबो बै बिजानु बेक्टेरियाफोरखौ सिनायनो हाया आरो हमनोबो हाया बे माजों एसेबां एसेल' लामा नांगौ बिसोरनो फिसा जायाव नोङो मोस्रोमा हाबनो हाया बैबायदि मोस्रोम हाबै जायगाजोंबो बिथांमोना हाबनो हायो आरो ओरैबायदि फिसा लामा आरोना स' नोंथांमोननि आं सिगाङाव खोन्थानि नायदो बे जायगायावहायबो दै जादों जोंनि रुम खाथियावहाय बेवहायबो दै जानानै होदों दा बैथिंबो दै जादों आरो बैयाव जरावहाय सासे मादैया मा होनो बेखौ ना गुरलायदोंमोन बा ना मोनगोन बायदि आरो बैथिंबो दैबाना जादों ओरैबो जादों स' बैथिंबो जादों लोमसावजोब्बाय टाउन एरिया क'क्राझारावनो लोमसावजोबदों बैथिंजाय नाय आरो नैबेफोरावबो लोमसावदों नैबेयावबो दैयानो दै गोजा एकदमबारे बैथिंजायबो आरो बैथिंजायबो माखासे गोबां दैबाना जानायनि थासारिखौ आं नोंथांमोननि देखायनि उदालगुरि जिल्लानि सिङाव गोबां दैबाना जादों बिजनिफोर बायदियाव गोबां दैबाना जादों नोंथांमोना मिथिखागौ बिजनियावहाय गोबां दैबाना जायो बोसोरफ्रोमबो क'क्राझार थांनाय बोसोरावबो जादों दतमा साइडथिंजाय आरो लोगोसे चिरां जिल्लायाव थानाय खैला मैलाथिंबो जादों बिराद गिदिर दैबाना जादों स' नोंथांमोनखौ आङो दानिफ्रायनो हुसियार होनो सानो जाहाथे बे दैबाना जानाया नोंथांमोननि न'खरफोरखौ सिलिंखार खालामलाङैनि सिगांनो नोंथांमोना जिखिनि जाग्रा लोंग्रा बेसादफोर जाहाथे नोंथांमोना डिउटि हो नोजोर हो अबजार्भ खालाम जाहाथे नोंथांमोननि खाथियाव दैबाना फैहां जाबानो नोंथांमोना एसे साननानै ला दिनै मा जाथावना सोरनिबा खाथियाव बोरियाव थाहैथावना हागोन ना हाया स' बेबायदि बुथुमनानै लाबानो जाबाय जाहाथे बे नङा कि सिलिंखार जालांबाय न'आवबो थांबाय जानाय लोंनाय बेसादाबो थांफाबाय जाहाथे बेबायदि जाया आरोना रायजो राजाफोर स' गोबां बिबांनि 57,000सोनिबो बारा सुबुं अनजिमानि न'खरा मा जादों एफेक्ट जादों बे नैबे जोंनि आसामावहाय जों बे बाथ्राखौ मोनथिनो मोनदों स' अब्ला बेनिफ्राय जों हुसियार थानांगौआ जोंनि रेसपन्सिबिलिटि दैबानाखौ जादों जायफोरा नुकसान जाहांबाय बिथांमोना नुकसान जाबायानो आरो बेनि गेजेराव दायो गभार्नमेन्टनि आखायाव आरो इसोरनि आखायाव दंसै जे बिथांमोननि जि लस जानाय बेखौ गभार्नमेन्टआ माबोरै रिकभार खालामनानै होफिनगोन आरो बिथांमोननि सायावहाय मा बेबस्था खालामनानै होगोन करिश्मा ब्रह्म बिनानावनि सायावहाय आङो भिडिअ नुगासिनो दङ बिथाङा सासे सिलचराव फरायोमोन आरो बे मानसिया फासि नांनानै थैदों होनना बुंदों दा बिनि सायावहाय पस्टमर्टम बायदिसिना खालामदों जों बिनि सायावहाय बेखौनो लुबैयो जे बिनि जिखिनि जाथाय जादों बिनि सायावहाय जे सोरबा बुथारदोंनानै बेखौ हेंगिं खालामना गालांदों नामा मानानै गालांदों नामा बिनि सायाव जाहाथे नोजोर होनानै बिनि जास्टिसखौ मोननो हायो जों बेखौ लुबैयो आरोना दा बेखौ जोङो जास्टिस बयबो लोगो नांनानै ओंखारबासो जागोन आरोना मबाइलजोंल' जास्ट भिडिअ बानायनानैल' जास्टिस होनबा जानाय नङा बयबो ओंखारनांगोन अब्लासो जास्टिसा जाहैलांगोन आरोना रायजो राजाफोर दा गोबां सुबुंफोर बेबायदिनो जागासिनो दं खेबसे शिलं ना सिलचरमोन बे जायगायावबो सासे डक्टर फरायनाय बिथाङाबो रुंसारि जादों बसुमतारी माबानि उदालगुरि साइडनिमोन नामा बिथाङा स' बिथांनि जास्टिसआबो जों मोनासै स' माब्रै बेफोरबायदि जोंनि बर' सुबुंफ्रा बबेबा मोनसे जायगायाव फरायनो थाङोब्ला बबेबा मोनसे जायगायाव कर्स लानो थाङोबा बबेबा मोनसे जायगायाव खामानि मावनो थाङोबा दिल्लीफोर बायदियाव हिनजाव मानसिफ्रा खामानि मावनो थाङो बिथांमोननि देहाखौ मा मोनसे कुकार बायदि गिदिर कुकारफ्राव दानस' सिङाव थ्रोब दोननानै दोनो
बोरै जाथावना मोनसे ओरैबायदि खालामो बुथारसिगोन किटचेनाव दोनसिगोन किटचेनाव सौग्रावनानै थैनाय बायदि बेबायदि माबा बानायो बोरै जाथावना आरो सोरबा सासे हरखाबैनो सोरबा सासेनि फिसाजोआ जे फासि नांनानै थैयो सोरबा सासेनि फिसाज्लाया हरखाबैनो फासि नांनानै थैयो बुथारलायनानै थैलायलायो स' बोरै जाथावना बिनि जास्टिसखौ जों दासिमबो मोनाखै जों बेखौ जास्टिसखौ लानो लुबैदोंबा जों इउनिटि थानांगोन जों बेबायदि गुबुनखौ दुसिलायनाय बैनि दाया मा बेखौ जों नागिरलायबाय थायोब्ला जों गावनि थांखि बेखौ जों मोनहैनाय नङा मोनसे लामा जों जुदि नायोब्ला बैनि दायखौ नायालासिनो बैनि दायखौ नायालासिनो आंनि दायखौ नायालासिनो जों जुदि मोनसेल' जायगाखौ जों फकास खालामबाय थायोब्ला अब्ला बैनि थांखिखौ मोनगोन स' नों मा दाय मावदों सापस हमना ला पार्टिजों पार्टि दा सापस हमना ला जों बनसु आरो एबसुखौनो हमना लाबाय बनसुआ मा दाय मावदों बेखौ एबसुआ नोजोर होयोब्ला एबसुआ मा दाय मावदों बनसुआ बेखौ नोजोर होयोब्ला सापस आं बे एग्जाम्पल होनो हादों अब्ला बेखौ जुदि नायोब्ला जों माब्लाबाबो हारिखौ जों मा जौगाहोनो हानाय नङा सापस हमनानै ला नायोब्ला नोङो मोनसे रेलवे ट्रेकखौ नाय हमनानै ला बे रेलवे ट्रेकआ मोननैबो थाङो दिग स' जुदि बे मोनसेनि गेजेराव नैबे मोनसे माने लामाया नैबेनि ट्रेक मोनसे जुदि जयोब्ला अब्ला बैबे मोनसे लांदां जाबाय नैबे मोनसे थांब्लाबो अब्ला रेलवे मोनसे ट्रेकजों माने थांनो हागोन ना ट्रेना बे मोनसे ट्रेकजोंल' थांनो हागोन ना मोननैबो समान मोननैबो ट्रेकखौ नांगोन जोंनो मोनसे ट्रेनखौ खारहोनोब्ला सापस हमनानै ला बे मोननैबो समान थांगोन अब्लासो जोङो बै डिस्टेन्ससिम जों सहैनो हागोन सापस जों उदालगुरि क'क्राझारनिफ्राय उदालगुरि थांनो नागिरदों जों क'क्राझारजों उदालगुरिसिम थाङोबा जोंनो मोननैबो ट्रेकखौ नांगोन अब्लासो सहैगोन आरो थिग मोनसे बड'लेण्ड होनना बुंदों बेखौनो बड'लेण्ड सापस हमना ला उदालगुरिखौ एग्जाम्पल बड'लेण्ड हमना लादो नङा होमबा दा सापस हमना ला नैबे साइडनि बनसु नैबे साइडनि एबसु नङा होमबा आं मोनसे एग्जाम्पलसो होदों आरो ना दा सापस हमना ला बनसुआ खालि बै मोनसे लामाखौल' नायबाय थायो मोनसेखौल' बै मोनसेनि दायखौल' नायबाय थायो मोनसेनि दायखौल' नायबाय थायो बेबो बिनि दायखौल' नायबाय थायो बिनि दायखौल' नायबाय अब्ला बेबायदि दाय नांलायनो गावसोरनो गावस्रालांजोबगोन आरो ना जुदि समानै जोङो नोजोर होनानै मोनसे बे लामाखौल' नाहराबा बै उदालगुरिखौल' नाहराब्ला नङा होमबा स' बे मोनसे एग्जाम्पल आंनि फारसेनिफ्राय जुदि बेफोरबायदि दा माने दावराव दावसि जालायबाय थायोब्ला आं नुदों गोबांनो सिरि थानायाबो गाहाम मोजां स' बेनिखायनो आङो सम बे बाथ्राखौ आङो जाहाथे पाब्लिकफोरा बुजिथों सोरबा सासे मानसि सोरबा सासे खोमायावहाय ओरैबायदि बुंबानोखि बेखौ गनना लानांगौ बेथ' नङा बे बाथ्राखौ आरोना आरो मानसिफ्रा गोबां सुबुंफ्रा गोजावगासिनो दं इउटिउबारफ्रा गावजों गाव नांलायलायनाय खमलायलायनाय जागासिनो दङ स' बेखौ माने आंखौबो गेजेर खन्द'आव माने बोदोंमोन खिन्थु आं बिनि सायाव जेबो रिप्लाय होआसै आरोना खिन्थु माने आंखौ बोदोंमोन आरोना इनडाइरेक्टलि बुंदोंमोन आरो बेखौ आंनि सायावहाय पाब्लिकफ्रा खायसे मोनथिखादोंबो सोर माबायदि बाथ्रा बुंदों बिसोरो ज' लोगो नांनानै माबा मोनसे थांखि लालायनानै भिडिअ बानायलायनानै आंखौबो बोदोंमोन आरोना खिन्थु आं बिनि सायाव रिप्लाय होआसै मानो होनबा जुदि आं रिप्लाय होनांगौबा दावराव दावसि जाखागोन स' आं बेफोरबायदि दावराव दावसियाव जानो थाङाखै आं पाब्लिकनि खामानि मावनो नाजादों पाब्लिकनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन आं बेवहाय रावजोंबो नांलायनो खमलायनो फैबाय थायाखै नों जुदि हायोब्ला नों जेसेबांखिनि हायो मोजां खामानि मावलांबाय था पाब्लिकआ नोंखौ बिनि सायावहाय नोजोर होगोन अनगोन बेवहाय सोरखौबा दुसिबा सोरखौबा बुंबा सोरखौबा रायबा जे पाब्लिकआ नोंखौ अनगोन बे नङा पाब्लिकआ जे नोंखौ नों सोरखौबा बुंबानो थख' रायबाय थाबानो बुंबाय थाबानो जे नोंखौ पाब्लिकआ अनगोन बेथ' नङाना नों मोजां खामानि मावनानै देखायनांगोन अब्लासो पाब्लिकआ नोंखौ अनगोन आंनाव बे मोनसे फोथायनाय दं आं खामानि मावबाय थागोन पाब्लिकआ मोजां मोनदोंब्ला मोजां मोनगोन गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनगोन पाब्लिकनि आखायाव दंसै नङा होमबा स' आंनि लामानि मावनाया बेबायदि सोरखौबा दुसिनानै आं खामानि बायदि बुंबाय थानाय बिदि नङा आरोना आङो सोरखौबा दुसिनोबा आं दुसिगोनबो बे समाव आं खामानिखौबो मावगोन आरोना बेबायदि आरोना आरो खायसे सुबुंफ्रा जे मा बुंनो थाखाय जे प्रायरिटि ओरैबायदि बुङोना खायसे सुबुंफ्रा हे प्रकाश नार्जारि बायदि नोंसोर मा मावदों आं पाब्लिकखौ रिकुवेस्ट खालामो रावखौबो बेबायदि बुंनो नाङा जे प्रकाश नार्जारि मा मावदों नोंसोर बेबायदि मावनो हादों नामा स' बिदि बुंनाङा बिदि बुङोब्ला बिसोरनियाव रागाया जोंसिनगोन थाथों बुंनो होथों बुंथों माबा मोनसे स' नोंथांमोना आंखौ मोजां मोनो बेनो धन्यबाद बेनो जथेस्थ' आरोना स' बेनो लास्टआव आं बेखौनो बुंबाय आं भिडिअखौ माने लेट लाबोगासिनो दं दासान्दि निमाहा बिनाय थायो मानो होनबा आङो सिरि थानानै नायदों खायसे सुबुंफ्रा बुङो कि माने आं जुदि भिडिअ बानायबाय थायोब्ला भिडिअ आंनि फकास जाबाय थायोब्ला अब्ला माखासेनि बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना हमदांनो हानाय नङा आं मा बुंदों स' बेनिखायनो गुबुनखौबो बुंनो हो let them speak let them explore बिथांमोनखौबो एक्सप्लर खालामनो हो बुंनो हो अब्ला नोंथांमोना जास्टिस बा बेखौ एनालाइज खालामनो हागोन सोरनि बुंनाया सैथो सोरनि बुंनाया सैथो नङा स' बेनिखायनो बयखौबो बुंनो हो बयखौबो बानायनो हो नङा होमबा स' बेबायदि आरोना रायजो राजाफोर जोंनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसन दानाया जे गोबां समनिफ्रायनो 2018निफ्रायनो जोङो जेब्ला आं पान्जाबाव दंमोन बे समनिफ्रायनो दानायमोन आरो लोगोसे बेखौ इस्टाब्लिश खालामनायमोन आरो लोगोसे जों एकाउन्टखौ थाङै थुङै जोङो इस्टाब्लिश खालामलांबाय आं डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसनखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसन एनजिअनि थाखाय नोंथांमोना डनेसनबो होनो हागोन जाहाथे जों गोबां मोजां खामानि मावनो हायो जाहाथे नैबे दैबाना जानायनि थाखाय जों एक्सट्रायै एडभान्सै जों बेखौ जथुमा खालामनानै जोङो फिउचाराव जों इनभेस्टमेन्ट खालामहैनो हायो बिसिनि सायाव मदद खालामहैनो हायो आं बेखौ नोंथांमोननिसिम माने रिकुवेस्ट खालामो
बे मोनसे एनजिअनि बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसना आंजों माने क्रिएट खालामजानाय बा आंजों फाउन्ड खालामजानाय आं बेखौ 2018 आवनो इस्टाब्लिश खालामदों रायजो राजाफोर स' बेखौ जों मोजाङै इउनिटि जानानै खामानि मावलांबाय थानो सानदों लुबैदों नोंथांमोनाबो जइन जानो हागोन बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसनाव नोंथांमोनाबो जइन जानानै खामानि मावलांनो हागोन नाथाय बेवहाय खुनु माबा मोनसे सेलारि टेलारि होनाय बेफोरबायदि खुनु माबा गैया रायजो राजाफोर जास्ट सार्भिस मोनसे नांगौ जोंनो प्लेटफर्म जों प्लेटफर्मखौ जों बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसना होदों रायजो राजाफोर थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय अननानै प्लिज शेयार खालामबानो जाबाय दैबानानि थाखाय सांग्रांथि था गोबां दैबाना जादों आरो लोगोसे बे दैबानायाव सोरबा सोरबा बेनिफिट जादों ना बायदिसिना जानो मोन्दों ना बायदिसिना माने हायनानै जानो मोन्दों बा हनानै जानो मोन्दों बेखौ बोखांना जानो मोन्दों सोरबा सोरबा एम्बु बुथारदों दैबाना जानायनि थाखाय बांसिन एम्बु ओंखारदों सोरबा सोरबा एम्बुखौ फुजा होयो सोरबा सोरबा एम्बुखौ जायो स' बेफोरबायदि बिबादाव गोबां दंसै आरोना रायजो राजाफोर थ' बेनिखायनो जास्ट नोंथांमोना नैबे दैबाना बोथोर नैबे समाव दैबाना नैबे सामार माने दैज्लां बोथोरावहाय नोंथांमोना बेनिफ्राय हुसियार जानोब्ला नोंथांमोना सानफ्रामबो नोजोर होबाय दा नोंथांमोना दैमानि खाथियाव जुदि न'खर दङब्ला जाहाथे नोंथांमोना बे दैमानिफ्राय गिसिखां दैमाखौ नुदोंब्ला नोंथांमोना बेनिफ्राय जानगाराव था जाहाथे नोंनि माइरं जानाय लोंनाय गासिबो सम्पतिफोरा जाहाथे खहा जाया न'आ जुदि खहा जादोंब्लाबो नोंथांमोननिया ओरैनोथ' थांखागोनानो सापस हमना ला नोंनि दैमा दं बे साइडथिंखै होमबा बे दैमानि खाथियावनो नोंनि न'आ दङब्ला बेजों गिसिखां जादोंब्लाथ' बे थांखागोनानोखाना नों बेखौथ' होबथानो हाखाला जि होबथानो हायो बेखौनो नोंथांमोना होबथानानै थांबानो जाबाय आरोना जोंहा पेटाफुट उन्दुनानै थानो नाङा मोजाङै हुसियार थाबानो जाबाय थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय प्लिज शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ